थाइबानि लारु दिनै नोम्फा अमा राजा आरो नोंदा एमाव राजाया ओंखाम संदों लोगोसे गोथाव गोथाव ओंख्रिबो संदों बेनिखायनो गोसो होनानै जा नोंसोरो आरो नोमाखौ दासान्दि डिस्टार्ब दा खालाम नोमानो मालाय दुखु जानो टाइम नांगौनो बेनिखायनो नोमाखौ दायदावना लाथार मानो दुखु जादों आया ओइ बिनि दुखुआलाय गावहासो दुखुखौ लिंहरनानै लादों बेनिखायनो दा एसे दुखु जानो हो बेखौ दे बयबो जादो ओइ नोंहालाय मा एसे दरसिसि जानानै दं फिसाजो दावदैया मालाय हौवा गोसोथोबाय थांबायब्रा बेखौनो सानबाय थायो नामा बेबा माबायदि दङहाय बेखौनो गोसोखांगासिनो आं मालाय गावहा गोसो जानानै थांनायखौलाय मानो टेनसन लाबाय थादोंब्रा दङ बियो मबाइलाव गेम गेलेना गेम गेलेबा जायोहाय मालायनि न'आव मालाय गेलेगोन आरो मालाय गेम गेलेनानै जानो थांखादों जाथों जाथों गेम गेलेनानैनो नोंहा खर' सानांगौ गैया जोंहा खर' सानांगौ गैया एमाव बेटा ओंखाम ओंख्रिया रानदो दे Yes, Papa. First blood. Double kill. दासो जादों दा Triple दादै बुं नों मानो गेम गेलेबाय थादों आं गेम गेलेनानै जोबोद मोजां मोनो बेनिखायनो गेलेदों गेम गेलेनायनिबो टाइम दङब्रा दावदै नोंखौ बाजैया साहा लोंनो लिंहरदों नों साहा लोंनो फैनांगौ ना जोंहा मोनाबिलि समाव बयबो जमा साहा लोङो जाथि नों आंखौ बिदिसो लेक्सार होदों आरो आं गेम गेलेनायखौ नुवाखै आरो गेम गेलेखांबा लोंगोन ना आरो आं फावगालिनो साहा बिहरखादोंमोन फावगालियासो आंनो होफैयाखै नाथाय जोंहा बयबो दाबायदियाव जमा साहा लोङो बेनिखायनो नोंखौ लिंहरदोंमोन गेम गेलेनाया एसेबांबो गिदिर बाथ्रा नङाना नङा जाबाय आं गेम गेलेनानै मोजां मोनो नों आंनि गेम गेलेनायखौ मिथिखायो आं मिथिखायो नाथाय दा साननैसो गेम गेलेनायखौ दोनथ'नो हागोन ना अननानै न'खरनि मानसिफोरनि नोजोराव एसे अनजानाय जादो मानो होनोब्ला जोंनि सोमोन्दोखौ न'खरनि मानसिफोरा एक्सेप्ट खालामखायाखै आंलाय माथो जेबोखौनो खालामाखै गेमल'सो गेलेनो एफा गाज्रि जाबाय आरो प्लिज दावदै अननानै गेम गेलेनायखौ एसेल' खम खालाम नों जुदि आंखौ थार गोसोजों मोजां मोनोब्ला नोंखौ आं मोजां मोनो नालायथो फैदों आरो आदाजों नांलायलायनानै प्लिज दावदै एसे खम खालाम गेम गेलेनायखौ नांगौबा देनां गेलेफिन जेब्लासिम जोंनि हाबाया जाया अब्लासिम नोङो गेम गेलेनायखौ एसे खम खालामदो जागोन दे थां बाजैजों ओंखाम ओंख्रि संनायाव एसे हेफाजाब हैथों नाथाय आं ओंखाम ओंख्रिखौनो संनो रोङा जेबो नङा बाजैया फोरोंगोन बानायफोराव आंखौ जात जात बुङो अब्लाबो हाबानि थाखाय आं सोलोंहैफानोसै थां बाजैजों सोलोंहैफा आयो हाबा गोसोखौ बोरैबा मोनथारदों माथो दुम्फावासो माबा मोनसे जाबाय नामासै फनबो खालामनाय जायाखै आं गाबोन कल खालामनोसै आं दा फारसेथिंजाय थफिरामखौ लानानैबो जिंगासिगासिनो आंहा माबायदि हासबेन्ड जागोन बेलाय बालि बाराबाथाय गारना खारजागोन आंजों जाम्बाथां सियानथां खालामबाय थायोब्ला थफिरामनि नखरालाय गाज्रि नङा नाथाय थफिरामासो जाम्बाथां सियानथां मानसिया बिदि मानसिजों रायजो जानांगौआबो गोरलै बाथ्रा नङाथ' बादालि आंनि जिउनि अनजालि हाबाब नोंलाय मानो फैदों दे बापावै गावनि जानो गोनां बिसिखौ नायनोबो मोनला आं नोंनि थाखाय आं दै लानानै फैदों नों हरफ्राव दै लोंबाय बायो खोमा होननानै मानसिफ्रा हरफ्राव दै लोङोना बेनिखायनो आं नोंनो दै लाबोखाबाय जागोन दे बै खनायाव दोनहैबानो जाबाय सरि हाबा अन्थारैबो माथो मानसियालाय आच्छा दावदै नों हारसिं उन्दुनो गिगोन नामाब्रा आं गोदोनिफ्रायनो हारसिं उन्दुबोखायो होमबाबो दा बे न' गोदानाव हारसिं उन्दुनो उसुबिदा मोनोब्ला आं नोंजों थाफानोसैब्रा बादथामिज दा जों हाबा जायागारानो बिदि उन्दुनो मोना मिथिबायना आंबो बे खोथाखौ मोजाङैनो मिथिगौब्रा बादालि नाथाय नोंखौ अननानैसो नोंखौ गिगोन साननानैसो आं नोंजों उन्दुफानो नागिरदों आं गियाहाय मा बेफोरबायदिखौनो गियो आरो इसिबां मोजां रुमाव मानो गिनांगौ जाखो आंलाय नों गावनि रुमाव उन्दुहैथां अननानैसो उन्दुफानो नागिरदोंब्रा आं नोंजों आं बुंबायना आं उन्दुफाया नोंजों उनावबोथ' नों आंजोंनो थाफानांगोन ना बेनिखायनो दा नोंजों थाफानायाव माथो हेंथाब्रा आं बुंखाबायना आं थाया होननानै थांबा थांहा बेनिफ्राय नङाबा आंजों रागा जोंजागोन आच्छा थांनोसै दे होमबा मोजां उन्दु हरफोराव गाख्राव गावसि खालामाथ' गाज्रि सिमां नुनानै आंखौ जात जात बुंबाय थानाङा नों थां आच्छा दे आलदिं माबायदि थाफागोन थाय आं बेजों हराव टेनसनसो जाबाय थांरे ओइला माथो अखासो हागासिनो दं मेगननिफ्राय ओइ नों गाबबाय थागोन ना सोर थैनायनि मा जानायनि इसिबां दुखु जाबाय थादों बे फैसा थांनायखौनो साननानै दुखु खालामदों आं उनाव नों आंखौ बखिबाय थागोन होननानै आं रोंलालाय ओइ बारबा हले आं रागा जोंसिगोन नै रागा जोंबायानो आंनि महरा सोलायबायनो रागायाव नों नंनायनि नङिनि बे वाइ बिवाइनि खोथाखौनो लानानै दावराव दावसि खालामबाय थादोंना जि जाबाय जोब्बाय थैलांबाय बेफोरखौ मानो सानबाय थादों आंनि खोनानाय मथेबा माथो मोजां जाफिनसिगोनबालाय गाबोननिफ्राय माखौ एसेबां रोंलाबाय थादोंलाय साला फामेखौनो एसे रायहैगोन आं गाबोन सोरांनाय लोगो लोगो रायहैयाबा आंबो मानसि नङालै
हाला नंनाय नङिनि नाटक खालामबाय थागोन ओंखाम ओंख्रि संनो बानायनो थाखायसो खालामदों नामा ब्रा ओंखाम ओंख्रि संनो बानायनो थाखायसो जाफादों आं नोंलाय आंखौ बिदिनो सानगासिगोनथ' आरो आंहा दुखु जानो मोना आरो दुखु जाबाबो ओंखाम ओंख्रि संनो बानायनोसो जादों होननानै बुङो हिनजावफोरनि खाफाल दुखुबो मोजाङै जानो मोना रागा जाबाबो दुखु जाबाबो ओंखाम ओंख्रि संनानै होनांगौ जायो मावां दाङां होननानैबो थानो मोना ओंखाम संहैनोसै आं दासो माखौबा ओंख्रि मोननायाव संख्रि सारलानो दासो जाखांबाय जोंहा नोंखौसो ओंखाम जानो लिंफैदोंमोन आं हाला सासिखे बासिखे गाबगासिनो मा बुजि नोंलाय फैसा लस जानायखौ आंसो बुजिदों दा मोजां जाफिनबायबालाय हामबायानो आरो आंहा बेखौनो सानफ्लांबाय दं जों बिमा बिफा जानानैबाबो नोंखौ रैखा खालामनो हायासैलै दुम्फाव फिसा जोंखौ निमाहा होदो दुम्फाव आबैया आंनि जिउआसो मानो गोलाव जानानै थाखो दुम्फाव फिसौआसो मानो नायगार नायगार थैखो दुम्फाव फिसा जोंखौ निमाहा होदो दुम्फाव फिसा मा जाखो दे दाना फरायनोनो गोसो जाला मबाइल लानायनिफ्रायनो फरायनोनो बाग्रा जाबाय दुलुर फिसा आयै गाबोन फुङावनो आमाइनि फिसाजो फैगोन आमाइनि फिसाजो सोर आमाइनि फिसाजो गाबोन फुङाव नुगोन दे सोर आमाइनि फिसाजो फैगोन फुङावनो सिखारनानै साइकेलखौ लायनानै रेल स्टेशननिफ्राय लायना फैबानो जाबाय दे आं मानसिखौनो सिनायाबा सिनायगोन दे नाम्बारखौ होगोन आं गाबोन मा नाम बेनाबो जोंहानि दुम्फावनि बायदि नामा दुम्फाव होननानै बुङो दुम्फाव औ फुङाव साइकेलजों लायबानो जाबाय जागोन दे दुम्फाव आमाइनि फिसाजो दुम्फाव दंलायो आंसो मिथिथारामोनलै महराबो आब' दुम्फाव बायदि जागोन नामा मोजाङानो जाबाय दे लोगोफोर दिनैनि एपिसडखौ इमोसनेल खालामनो गोसो गैला बेनिखायनो भिडिअखौ गुसुं खालामनाय जाबाय गाबोननिफ्राय नोंथांमोननि सेराव एन्टारटेनमेन्टआनो फैबाय थासिगोन होमबा भिडिअखौ बेखिनियावनो दिनै फोजोबथ'नोसै बाय